जोंहा दा बेरायनो थांनायदो बेरायनो थाङो बेदर नारजि थांनायदो नायनो र' मोनजायोना मोनजाया नायनो नै जोंनिया मोसानाया जोब्बाय दा बेरायबाय थादो ओइनि आसामनि दखान दाख्लै इखिनियाव बेरायबायमोन बर'सो नामा बिलाय बर' रायलायदों नै मोनसेयानो नै सेलफि लानो ओंखारलायबालाय जोंदो नङा दख'ना रेगे रेगां औ आर'नाइसो नायदो नैबेलाय मा फिथाइ लाजालायसिगोन नै आं दे लाना हो आं नोंसोरखौ साफायनो हागोन बिदिनो थाफ्ला थाफ्ला साफायलालै आङो भिडिअ खालामसै नै फट' लायनो लाव गिदो नै फट' लानायदो आं थाया नै लोगो मोनसोदो जोंहा ओमफ्राय फट' साफायग्राफोराबो फट' साफाय जागासिनो दहायनिफ्राय साफाय जाबाय थादोंमोन आरो ओमफ्राय दा जों गिदिंबाय थानोसै आइसक्रिम जानांगौ बाय गोजान थाखाय दा ओमफ्राय थब जाना होबा हुदाखौ ओइ नै उनथिं खारबोदो साफाय जालै खामदो दे ओइ बेगा समायाखै नोंनिया मा होनदो ओइ हौवाया मा होनदो नै गिदिंनोनो टाइमखौनो मोनला मायबा इथिं बोलाय फट' साफायबाय थादो हेलौ लोगोफोर नै जों दा गिदिं हायाखै हाखु दाखु जादो आइसक्रिम जानो लुगैदो आइसक्रिम मोनजायाखै ओमफ्राय मेंलायलायबाय बयबो फट' लायोबा माइ नै इथिं देलायनाय इसोरलाय मिज'रामनिसो जां दख'नाया नागालेण्डनिबो खनाया जाय मिज' दय बे हिनजावदोबो रायलायनायफोरखौ खालामना हामदोंमोन माबाखौ लादियो इंलिसान फैसा सोनाय थिंख्लिसो नांगौमोन आंनो फैसा सोनाय थिंख्लि दय जोंनि दखानखौबो आं साफायनो मोनदियाना होमबा जों सड़कनि मायाव लांगा नुदों अ लांगा दंमारगौ ओइ बेबो आसामनियानो तामुलपुरनि आदामोनालाय बबेनि चिरांनि अ दे अ जोंनिया सानब्रैमोन दिनै साननै जाबाय नै रेगे रेगां खना रेगे रेगां ओइ बिदिनो महाराष्ट्रनि वानि जोंनिया घुमनाया बेलेग जोंनिया घुमग्रा बेलेग सोरनोबा थाव नांगोन माइनि थाव लावमारो जा हौवाफोराबो लावना ओइलाय बाहायबाय खननैबो खानाय गवाखै आंनिया खारलोबनायाव ओइलाय हौवाखौ नाय ओइ जोंनिखौ खानायानो गोलाव हेलौ लोगोफोर नै जों दा गिदिं हायाखै हाखु दाखु जादो आइसक्रिम जानो लुगैदो आइसक्रिम मोनजायाखै ओमफ्राय मेंलायलायबाय बयबो फट' लायोबा माइ नै इथिं देलायनाय इसोरलाय मिज'रामनिसो जां दख'नाया नागालेण्डनिबो खनाया जाय मिज' नो गिदिंनो दंबावो ओमफ्राय गिदिंजोबनो मोनाखै दा टाइमा थोस्लाबनाय नङा जोङो बेखिनिखौनो गिदिंबाय ओमफ्राय जाबाय दे बेग बे आदा लिंनायखाय इसोरजों बेरायनो सानो
खर' दे थाफाना होदोलै लाइट हेलौ लोगोफोर नै जोङो ओमफ्राय बर'नि कर'बिखौबो लोगो मोनगारियाव दखान होनो फैदो नायनि इसोरखौ इनि फट' लाबाय थादों खर' सोदो मोदोमगोन नों ओइ नै खर' सुसुदो मालाय इसोर माबायाव मा र' आं देखायनि खाथियाव गाखोलाय नोङा बा मेगनानो नुजायाखै अ खर'खिनिया आब' कर'बि लोगो मोनदो जोङो मानि ड्रेस मोनलियो नागा अ नागा ना मा मानि मोनलियो नागानिमोन न' नागानि मोनला दे नागा जाबाय दे नों दिनैनिफ्राय नै थफ्लाखौ लांबा थफ्लाबो लाना नांगोन एसे मोनसे खननाय गोलै गासिबो जोंनि आसामनि बर'फोर लोगो मोनदोंना ओमफ्राय कर'बि बर'नि ओमफ्राय इदोबो दोखो दोखो फट' लाबाय आरो इसोरबो लाबाय जोंबो लाबाय जमानो माबा जोंख्लाबसोदो Ini mana ini? Nah, ini nama. Mau ya? Mani ini ya? Oh, mix. Oh, mix. Macam ini sih? Semua dah mula tu kan? Bungdong. Nih batu lang naik je. Yes. Batu ni एक्ट्रिसनो थाखाय दे नाय बाथौ माखौ मोजां मोनदो निमार नायदियो ला थांनो जासिगोन थांगासिनो जों दा थांगासिनो ओमफ्राय बेलेगफोरनिया जोबथ'वाखै नै हिमाचलनिफोरा मोसाबाय थादो मोसानो नागिरदो आरो जोंनिया फार्स्टआवनो जादो ओमफ्राय जों थांग्रोनो मोनसिगोन थांबाय थादो दा
लास्टनि लास्ट kunjau makuba dadu dire bisa sama sana gitu ada mana dadu dire uci baik kunjau uci anu